नैबे चेनेलखौ नायगिरि गासैबो रायजो राजा गासैबो आं हामबायनो दिनै नंगौ जोङो दिनै जाय बिथां सुद्द बसुमतारी बिथाङा सासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरि आरो बिथाङा माबायदि माबायदि मानसि आरो माबायदि मोजां खामानि मावबोदों बिथांनि माखासे मावनाय खामानि मावनायफोरखौहाय गोबां रायजो राजानियाव सोंबाबो मिथिगोन जोङो बुङाब्लाबो जाबावोसो अब्लाबो जोङो माखासे मिथियै आरो माखासे मिथियै मानसिफोरनो जों मिथिहोदों दिनै नंगौ दिनै जोंनि जि जानो गोनां नभेम्बरनि 13 थारिख बे नभेम्बरनि 13 थारिखआव जानो गोनां जे बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावहाय दिनै जोङो केन्डिडेट महरै मोननो हाबाय बा जोङो थिसनबाय सुद्द बसुमतारी बिथांखौ आरो बिथाङा गोबां समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै जों आसा दङ मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गोदोनिफ्रायनो आरो गोबां समनिफ्रायनो गोबां रायजो राजाफोरजों मोजां खामानि मावबोनायखौ जों लोगो मोनदों आरो आं जेब्लानाखि BPF आव हाबजेनाखैमोन बिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा माबायदि एक्टिभ खामानि मावबोदों बेखौ आं नुखानायखा दिनै आङो बाख्नायदों बिथाङा दे सासे समाजनि आरो रायजो राजानि मोजां खामानि मावनो थाखाय ओंखारनायनि थाखाय आरो जोङो बेखौनो आसा खालामदोंमोन आरो गोबां रायजो राजाफ्रा आसा दङ जे बिथाङा मोजां खामानि मावलांगोन आरो जाय बिथां दिनै सुद्द बसुमतारीया जे केन्डिडेट महरै दिनै डिक्लेयार जाबाय बे डिक्लेयार जानायावहाय जोंहा रंजानाय दङ आरो आङो फंनैसो बाथ्राखौ आं बेखौनो बुंनो सानदों जे बै समाव जेब्लानाखि बेसेबां सनमोनलाय बेयो MLA इलेक्सन जेब्लानाखि चन्दन ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी बिथांमोन सानैजोंहाय इलेक्सन गेलेदोंमोन चन्दना BPF नि आरो जयन्तआ UPPL नि बे समाव जोंनि BPF दोलोनि जि केन्डिडेट चन्दन ब्रह्म बिथाङा 35,000 सामथिं भटआव बिथाङा जेनदों नाथाय खिन्थु बियो सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे मिनिस्टारमोन MLA मिनिस्टार दिनै बिथाङा सासे रुलिं गभर्नमेन्टआव थासेयावबो दिनै 35,000 भटआव जेनदों नाथाय नै दाख्लैनि जोंनि MP इलेक्सननि जे MP इलेक्सन जानानै थांबाय 31 सिडली समस्तियाव दिनै बेवहाय जोङो नुनो मोन्दों 35,000 भटआव जोंनि MLA चन्दना जेनदोंमोन नाथाय दाख्लैनि जों बाइ इलेक्सन MP इलेक्सनाव जों नुनो मोनबाय 7,529 भटआव जों जेनदोंमोन जों बयबो मिथियो BPF नाथाय जेब्लानाखि चन्दना रुलिं गभर्नमेन्टआव दङमोन आरो दिनै जोङो जिरायथ'नानै दङ बे समाव जोङो 7,529 जेनदों खिन्थु सिगांनि समाव 35,000 सामथिं भटआव चन्दना जेनदोंमोन अब्ला जोंनि BPF दला जिरायथ'नाय दलानो दिनै 7,529 भटआवल'सो जोङो गेम गेलेनानै दङ अब्लाथ' जोङो माथो बेसेबां भट नांगौ 3,000 साराय 3,000 भटनि गेम दिनै बेखौनो आं सानदों जे जोंनि केन्डिडेट जि जानो गोनां केन्डिडेट जि सुद्द बसुमतारी बिथांखौ गोबां मानसिफ्रा मोजां मोनो आरो जोंनि माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो सापर्ट होनानै बा मदद होनानै जि फ्रेश केन्डिडेट बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयजोंबो गनायजाग्रा जोंनि सुद्द बसुमतारी बिथाङा निस्सय देरहागोन आरो जोङो बिथांखौ देरहाहोनायनि खामानिखौ जों साफ्रोमबो मावनांगोन आरो जोङो सासे लिडार होननानै बा सासे दैदेनगिरि होननानै जोङो जोंनि माखासे कर्मिफोरनि सिगाङावबो आं बेखौनो खावलायनो सानदों आङो सासे लिडारब्लाबो बा नोंथाङा सासे लिडारब्लाबो जाहाथे बयबो जों मिलायलायनानै जोङो गावनो लिडार बा गावनो केन्डिडेट होननानै जाहाथे जों बयबो मावनानै जोङो सुद्द बसुमतारी बिथां जाय जाबाय जोंनि BPF दोलोनि केन्डिडेट बिथांखौ देरहाहोगोन होननानै आरो रायजो राजाफ्रा बिथांनि जि फ्रेश केन्डिडेट रायजो राजानि मोजां खामानि मावगोन बेखौ नुहुरनानै जाहाथे बिथांमोना सापर्ट होनानै बिथांखौ देरहाहोयो